हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गोदान आपडेट लाना फैबाय बेनो जाबाय TDC 6th सेमनि एग्जामनि सोमोन्दै आरो लोगोफोर SOP होबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन गोदानै SOP गाइडलाइन्स फैदों दा बेनो जाबाय 6th सेमनि फाइनाल एग्जामनि नोंथांमोना जायफोर अनलाइन एग्जाम लिरगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना डाउनलडबो खालामना लानो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ आरो लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव मानोना गोबां एग्जामनि रिलेटेड नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन दा बेनो लोगोफोर नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एग्जामा माब्ला जागोन होननानै दा फाइनालि बेनि अफिसियेल नटिस फैखाबाय आरो एग्जामनि डेटआबो ओंखारखाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना प्रेक्टिकेल एग्जामनिबो सोमोन्दै मोनलांगोन दा बेनिखायनो जायफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव 6th सेमनि नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरगोन ना भिडिअखौ नायनो दाबाव नेक्स्टनि भिडिअखौ गासैबो SOPनि गाइडलाइन्सखौ लाना फैगोन बेनिफ्राय फार्स्ट सेमाव जायफोर अनलाइन एग्जाम लिरगोन नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ नाय नोंथांमोननि फर्म फिलआपनिबो खोथा दङ बेनिफ्राय आरो जायफोर थार्ड सेमाव नोंथांमोना एग्जाम लिरदोंमोन नोंथांमोननि प्रेक्टिकेल एग्जामनिबो नटिस फैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो गासैखौबो नुलांजोबगोन दा जों जागायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दा जोङो फार्स्टआव नायनोसै फार्स्ट सेमनिखौ दा बेयाव बुंदों जायफोरा फार्स्ट सेमाव फरायगासिनो दङ बिनि एग्जामा जागोन 9 आगष्टनिफ्राय नोंथांमोननि अनलाइन एग्जाम जागोन होनना बुंखाबाय बेनो जाबाय बेयाव दङ BA BSc BCom आरो लोगोसे BVOCनि फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामा स्टार्ट जागोन 9 आगष्टनिफ्राय दा बेनिखायनो जायफोरा स्टुडेन्टस होनना बुंदों फार्स्ट सेमनि नोंथांमोना रेगुलार बेट्सआ बेयाव अनलि दङ दे अनलि रेगुलार बेट्स जायफोर नोंथांमोना फर्म फिलआप खालामाखैना नोंथांमोना खालामनांगौनो आरो बिनि लास्ट डेटआ 29 जुलाइ बिनि सिगां नोंथांमोना खालामाबा एग्जाम होनो हानाय नङा दा बेनिखायनो अनलि बेयाव रेगुलार बेट्सनिल' बियो जायफोरा माने नोंथांमोना फर्म फिलआप खालामाखै आरो ना नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगोन 29 जुलाइनि सिगां दा बेनो एग्जामा 9 आगष्टनिफ्राय जागोन लोगोफोर दानिया जों नेक्स्टआव थांनोसै जोङो नायनोसै दा नोंथांमोना फार्स्ट सेमिस्टारनि भिडिअखौ नायदों आपल'ड खालामखाबाय नोंथांमोना भिडिअ लिस्टआव नायदो आरो भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनो हागोन नोंथांमोना नायाखैबा नायदो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन जे फार्स्ट सेमनि एग्जामा बोरै जागोन नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम रुटिनखौबो डाउनलड खालामना लादो आङो गासैबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होजोबखाबाय लारि दानिया जों नायनोसै मेन कन्टेन्टआव बेनो जाबाय लोगोफोर TDC 6th सेमनि एग्जाम दा गोबां नेगासिनो दंमोन 6th सेमनि एग्जामा माब्ला जागोन गुवाहाटी इउनिभार्सिटिया नाथाय बड'लेण्डआ दाबो फैथ'वाखै जेब्ला फैगोन नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय भिडिअफोरखौ दानिया जों नायनोसै 6th सेमनि एग्जामनि सोमोन्दै दा बे नटिसआ दिनैसो पाब्लिश जानाय लोगोफोर 28 जुलाइआव दा नोंथांमोननि एग्जामाबो जासिगोन नोंथांमोननि फाइनाल एग्जामा जासिगोन बेनो जाबाय 28 आगष्टनिफ्राय दा बेयाव दङ 28 आगष्टनिफ्राय नोंथांमोननि अनलाइन एग्जाम जागोन बेनिखायनो लोगोफोर जायफोरा BA BSc BCom लोगोसे BVOCआव 6th सेमाव फरायगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा 28 आगष्टनिफ्राय जागोन नालाय रेडि जाखादो बेनिफ्राय SOPनि गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजाङै नायदो बेनिफ्राय कलेजावबो होगोन गाइडलाइन्सखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर प्रेक्टिकेल क्लासेसनि माखासे SOP फैगोन बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मा खालामनांगौनो नोंथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव भिजिट खालामबाय थाबानो जाबाय दानिया जों थांसै दानिया बोरै खालामनांगौ बोरै अनलाइन फर्म फिलआप खालामनांगौ नायदो दा जायफोर नोंथांमोना 6th सेमाव अनलाइन एग्जाम लिरगोन नोंथांमोननि एग्जामाथ' जाखासिगोन नालाय 28 आगष्टनिफ्राय बेनिखायनो फर्म फिलआप खालामनांगौनो आरो बे फर्म फिलआप खालामनायनि डेटआ जागायगोन होनना बुंदों नोंथांमोना बेट्सखौ नायबानो जाबाय फर्म फिलआप खालामनायनि डेटआ जागायगोन होनना बुंदों 29 जुलाइनिफ्रायनो जासिगोन बारा गोबाव गैलिया गाबोननिफ्रायनो जागोन दिनै 28 जुलाइ गाबोननिफ्राय फर्म फिलआप जागोन बेनिफ्राय बेट्सआ नायदो नै जायफोर नोंथांमोना एग्जाम लिरगोन बे बेट्सआ जाबाय 6th सेमनिया 2017 आरो 18 बेट्स बेनिफ्राय आरो दंबावो नै 2015 आरो 16 नोंथांमोनाबो फर्म फिलआप खालामनांसिगोन एग्जाम लिरनो थाखाय बेनिफ्राय आरो बुंबावदों आइडल नोंथांमोनाबो जायफोर आइडलाव दङ ना दा बेफोरबायदि बेट्सनि आइडलाव दङबा नोंथांमोनाबो फर्म फिलआप खालामनांगौनो दा नोंथांमोननि फर्म फिलआप खालामनाय डेटआ जागायगोन आइडलना बेनो जाबाय 6नि लोगोफोर 6नि दा बेयाव मोनसे नोंथांमोना कनफिउस जानो हागौ नैबा बुंदों नैबे सेकेन्ड पेराग्राफआ एसे आलादा दा बेयाव बुंदों आरो जायफोर बेट्स 2015 आरो 16 बेट्सनि ना नोंथांमोना बेनिफ्राय लोगोसे आइडल नोंथांमोननि फर्म फिलआप खालामनाय डेटआ जागायगोन 6 आगष्टनिफ्राय बेनिफ्राय एक्सट्रा जागोन नैबे बे जाबाय एक्सट्रा 2017 आरो 18नि बेट्सआ एक्सट्रा जागोन फर्म फिलआप खालामनाय डेटआ बेनो जाबाय 29 जुलाइनिफ्राय एबा गाबोननिफ्राय जासिगोन थ' बेखौ नोंथांमोना गोनो गोथो जानाङा बेखौ मोजाङै फरायना लाबानो जाबाय गाइडलाइन्सखौ बिनिफ्राय आंबो PDF फाइलखौ होखाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामदो
दा एसअपिनि गाइडलाइन्सखौल' नोंथांमोना मोजां फल' खालामनांगोन जाहाथे दाखालिनि बायदि एग्जामाव गोनो गोथो जायै एबा नोंथांमोना आपल'ड खालामनो हायि बायदि दाजाथों जेब्ला नोंथांमोना एग्जाम लिरगोन ना अब्ला आपल'ड खालामनो हायाबा नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो दाबाव मानोना बिराद हेल्पफुल जागोन नोंथांमोना स्क्रिनशट खालामबासो नोंथांमोना इमेलजों सेन्ड खालामनो हागोन एबा नोंथांमोना बाय पस्ट खालामनो हागोन दा बेनिफ्राय जों थांसै गाहायाव जों नायबावसै मोनसे दंबावो अफिसियेल नटिफिकेसन दा अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर बेनो जाबाय प्रेक्टिकेल एग्जाम थार्ड सेमिस्टारनि एग्जामनि प्रेक्टिकेल CBCSनि नोंथांमोना मा खालामनांगौनो नैबाव नायना लादोनै माखासे गाइडलाइन्स दङ नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो लोगोफोर नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेखौ नायबाय थादो थ' लोगोफोर बेयाव प्रेक्टिकेल एग्जामा CBCS आरो नन CBCSनि थागोन जायफ्रा थार्ड सेमाव एग्जाम लिरबाय नोंथांमोना बेखौ मोजाङै मोजां नायना लादो नोंथांमोना PDF फाइलखौबो डाउनलड खालामना लाबानो जाबाय दा बेयाव भार्चुवेल मड होनना बुंदों अनलि नोंथांमोना बेफोरबायदि होनांगोन आरो प्रेक्टिकेल एग्जामखौ दा लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बिनिफ्राय एसअपिनि गाइडलाइन्सआ गाव गावनि डिपार्टमेन्टआव एक्सट्रा फैदों नोंथांमोना चेक खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय बिनिफ्राय आंबो नेक्स्टआव लाबोगोन भिडिअ दायो भिडिअआ गोलाव जाथारबाय बेनिखायनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर दानिया नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि एग्जामनि आपडेटखौ मोनबाय थागोन दा नोंथांमोना गोनो गोथो जानांला जायफोरा फार्स्ट सेमाव एग्जाम लिरगोन नोंथांमोननि एग्जामाबो 9 आगष्टनिफ्राय जागोन होननानै अफिसियेल नटिस होखाबाय बिनिफ्राय फार्स्ट सेमनि एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो 6th सेमनि जासिगोन गुवाहाटी इउनिभारसिटिया दा बड'लेण्डनि गोबां कमेन्ट्स फैयो लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फैथ'वाखै जेबो नोंथांमोना दानो मोनथ'नाय नङा दा साडेनलि फैनोबो हागौ जेब्ला फैगोन नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन